jora kisa sekang hezamarani IS office talar jamani paithago sidai tharani ositei hezamara RT blog ni video phaimani yaglo tala khuloguri jakha tala khulungmani yaglo phungnai jigrok hezamarani IS officer ni thani kaisa memorandum yaphri rjaka hnoi saka naite phungnai jigrok जों दिनै दस्रा डिस्ट्रिक्ट बिसिं जों सिम फाइलेजाक अफिस टाइम एबनो दाग बुसुक दामखा अमा हाइजराबो जों जोंनि हेजामारा ब्लगनि भिडिअ फाइका भिडिअ सार संगक बाय जाय जोंनि असिरो फाइका जों गरबे कक सालायका सालायनाय यागलो कायसा मेमोरेन्डाम रैखा जोंनि आइएस सारनो टु दा डाइरेक्टर जों 5 दिननि बिसिं समयसानका जाहाथे सिनोबनो नाययाखुनै जों रिजयनिं खालामना बागै आयं डाइरेक्टर होइते तमनो 5 दिननि बिसिंगो नंनि बखाक्तै वानसुक जायगा होइतेबा साखाले जायगा के नंनि वानसुक मुंदिके नंनि यापिर बियां बखाक सेनो जों तेबो कतर खलाय आन्दोलन खलायनाय जों सुबाय थागिया तन बागि होबा जों आरटीआई खलाय फ्रम सुप्रीम कोर्ट जों साइमान कचिन चाकरि थांगिया ओनलि 462 जनासो चाकरि थांगो अ जागा 10323 सुनै कुनु कुरै जोंनि बुमुंगै कुनु फानो अ केसो इनभल्व कुरै जोंनि चाकरि थांगिया आबुनि बागि जों दिनै अ जागा फाइमा सपायो जों 5 दिन परे फानो जों माय कुनु रिजल्ट काहमाय आंगाय जों आबुनि यागलो जों तामु खलाय न खलाया आबो तो जों जोंनि दलग बाय जों तेबो सालायनाय बरबे सालाय जों 5 दिन परेनो साइमानाय ताम खायना खाया नि सिनिमु आनि बुमुंखाय नरतम देबरमा बो रोंनगो फुंतो आनि स्कुल खाय देब्राय बीएसपी एसबी स्कुल पिलेनो आं सानाय जे आं डिपार्टमेंट नि रिप्रेजेंटेटिव जेटा मीडिया बिदिम खायनानि फाइपानो जेहेतु नरक साइटं हाबा आं मासासिनाय पिलको हमके पिलेनो जे बरक सुप्रीम कोर्ट नि कोर्ट अफ बायचा आरटी फाइल केका आपुनि मले बरक जॉइन खायना हने फाइल क्या आनी हायर अथॉरिटी है के माने हेड ऑफ द डिपार्टमेंट होते आनी कोनो हम हाई ऑर्डर जाते जे बोनी जॉइनिंग लेटर न यासा गने बगे आपन बायके आं जॉइनिंग लेटर यासा गलिया क्या आपनि ओलोखे बरक अन्य ताला आनी ऑफिस नि जे आनी ऑफिस नो बरक ताला लायका रमान परेके आंनि हायर अथॉरिटी न फोन क्लाइमा साहोका इवन पुलिस ममा रेंखा पुलिस रिमान परेके भाई पुलिस तो ताला फुट पाया इन परे बोनी रिप्रेजेंटेटिव सभा आनी वीडियो सार बटंगो बरक सह जों कायसा म्यूचुअल एक्ट अंडरस्टैंडिंग पाया जे कायसा पब्लिक रिप्रेजेंटेटिव कायसा पब्लिक मेमोरेंडम बरक याफारनाय नि बरक सालायके तो पब्लिक मेमोरेंडम तो यासक मान होने आं यासका एवं अपन बागे आं काबो बरजावन बं मेमोरेंडम जेसमानि आको मेंशन पे आं ने हायर अथॉरिटी ना याफारनो ककलाम नो तामनो सालायका ककलाम तो बरक जे सामान हिकेबनो न बनो जॉइन खायने रेना नखुन अकं न बरक बार दार खायलिया याबा जेतो बंनि अपॉइंटमेंट लेटर होकरी अनेक किछु होकरी अब माने जेटा जॉइन खायना बागे जे आमने कागज रक अब होकरी सुप्रीम कोर्ट नि जे बरक आरटी केमेरा अब सिमसे अब मिलता नारगमाय जेकुनो सुंदर साइमन जे जेकुनो कायसा चाकरि जॉइन खायना हिकै अब हेड ऑफ द डिपार्टमेंट नि बिनि अपॉइंटमेंट लेटर नांगो जॉइनिंग लेटर नांगो जॉइन लेटर सिम बाय जे सुप्रीम कोर्ट नि जे आरटी बिसिम केबनो जॉइन खायनो अब सुंदर साइमन